खुलुमबाय समस्त बर' रायजो राजाखौ दिनैहाय आंजों लोगोसे दङ एच अन्थाव आर्टिफेक्सन एक्स एन डि बि बिथाङाबो अर्गेनाइजिं सेक्रेटारिमोन सानसे समावहाय बिथांनि मुङानो जाहैबाय एच अन्थाव थ' आं दिनैहाय मोननैसो खोथा सोंनो नागिरदों बिथाङा बबे बबे हादोरनि केम्पआव थानानै फैखो आरो भुटान हादोरनि केम्पआवहाय माबायदि एक्सपिरियेन्स मोनबोखो आरो गुबुन हादोरनि केम्पआवहाय बिथाङा मा सोलोंनानै फैखो बिनि बागै थ' लोगोफोर जों बिनि बागै एसे मोनथिना लानो दा हमनानै ला एच अन्थाव नोंथाङा दिनैहाय आफादावहाय गोबाव सम मावबोबाय नोंथांनि मुंखौबो जों बहुद बार खोनाबाय थादों आरो स्पेशली निसिमा चिरां डिस्ट्रिक्ट बावहाय रासिन नोंखौ मिथिगौ हिसाबै थ' नों दिनैहाय एनडिएफबि आफादाव थानानै एनडिएफबि आफादाव थाना मावनानै नों बबे बबे केम्पआव थानानै माब्रै मावबोखो आरो नों मा सोलोंबोखो प्रथमावनो जेब्लानाखि ट्रेनिं लानो थाङो जेब्लाथ' गामिनिफ्राय थांनाय जायो न'निफ्राय थांनाय जायो बेयाव माने 16 दिन जेब्ला हान्थिलाङो ट्रेनिं लानो होमबा आङो गामिनिफ्रायनो जागायजेनदों बिनि उनाव बरपेटा CSQआवहाय सोलोंथाइ मोनदों बे भुटानानो बरपेटा हाजो माने बे भुटान नांजाबनाय बे सेंखारि नांलां खाथियाव जादों जोंना बेनि उनावथ' गसाइगाव थांबावलायबाय आरोबाव 2000 गसाइगाव सेकेन्ड बेटेलियन हेडक्वार्टार जेराव जोंना ट्रेनिं जादों बेयावथ' CSQमोन सेन्ट्रेल हेडक्वार्टार बेनि उनाव 1 बोसोरनि उनाव आङो बांलादेश शिफ्ट जादों बांलादेशआव फ्राय आं बोसोरब्रैसो थादों ओमफ्राय आप डाउन बेनो मेघालयाथ' मोनसेल' नालाय काउन्सिला मोननैबाबो मोनसेल' बेवहाय जयन्तियाव थाबाय खासि हिल्स थादों गार' हिल्स थादों बेयाव गोबां दल संगठनफोरखौ लोगो मोनदों ओमफ्राय बेनिफ्राय 2010निफ्राय आङो नेपालाव थादों आरो बेनि अनगायै गुबुनावबो थादों इट वाज माइ गुड एक्सपिरियेन्स माने जेरावहाय आङो मोनफेराखै नुफेराखै बेखौ आङो गोबां सोलोंनो हादों जोंहा बेयाव सोलोंनांगौआ गोबां थायो बेसिकनिफ्राय लानानै गुबुन संगठनफोर हिसाबैथ' जेरावहाय जोङो जिबायदि एनडिएफबिआ दिनै मोननांगौ बेबायदिखौ जों मोनाखै जोंना बेसिकनि उननिफ्राय NCO नन कमिसन अफिसार ट्रेनिं थायो एडभान्स ट्रेनिं थायो गोबां बेबायदिनो थायो बेफोरखौ जों मोनाखै थेवबो एटलिस्ट जों जिखिनि माने वान आफ्टार आनादार माने जेब्ला जों ट्रेनिंनिफ्राय मोनसे केम्पनिफ्राय मोनसेयाव थाङो जों बेयाव गोबां सोलोंनो हादों बांलादेश इभेन नोङो नेपालाव जों गोबां गुबुन संगठननि मानसिफोरखौ लोगो मोनहैदोंबो माने बिभिन्न रोखोम जों जि खोथाखौ जोङो दा बेयाव फकास खालामनो हाया बुंनोनो हानाय नङा आरो बेखिनिखौ मोनदों आरो आच्छा बेफोरथ' जेनेबा गुबुन केम्पआवबो गुबुन कान्ट्रि केम्पआवबो थानानैबो खोनानो मोनदों नोंखौ मोननै कान्ट्रियावबो थानानै फैदों जाय हक आं बे गुबुन कान्ट्रिनि खोथाखौ आं सोंनो थांला खारन एक्सपिरियेन्सआ नों जेसेबां दं आं बेसेबां गुबुन कान्ट्रियाव एक्सपिरियेन्स लानायफ्रा आरोखि जाय हक आं बेखौ सोंनो थांला दा हमनानै ला फैदो नैबे पलिटिक्सनि बेलायावहाय दा आं ओरैबायदि मोनसे सानो आरोखि दा हमनानै रिहेबिलिटेसननि खोथायाव एसे सोंनाय जानायसै दा रिहेबिलिटेसननि बेलायावहाय आदा मोना जेनेब्ला एसे खोन्थायोब्ला मोजां जागोन नामा होननानै आंनाव दहायो मोनसे जिहेतु जों सानैनि मोनसे भिडिअ आपल'ड खालामदों अब्लानो आंनाव कुइसन खालामदों जे आदा नोंसोरो रिहेबिलिटेसननि बेलायावहाय मोनसे भिडिअ खालामनानै खोन्थायोब्ला मोजां जागोन नामा आदा होननानै
दा बिनि बेलायाव नों मा होननानै बुङो? रिहेबिलिटेसनखौ जोङो थाबैनो जाजोबनांगौ होननानै जोङो जेब्ला एकर्ड जायो बिनि उननिफ्रायनो गोबां रोखोमनिनो जोङो मावबोबाय थादों। इभेन आइ वाज देयार इन गुवाहाटी जेब्ला बेफोरनि खोथाखौ रायलायो माने इन द प्रेजेन्स अफ चन्दन ब्रह्म बै समावहाय बेबायदि UPPL सरकार UPPL प्लास AGP नो एबा BPF नो जानायनि खुनु चान्स गैयामोन। बेनि सिगांनो इन द गाइडेन्स अफ चन्दन ब्रह्म ओमफ्राय जोंहा कर्डिनेशन कमिटि दंखायो। बेयावहाय जोङो माखासे प्रस्ताबखौ होखादों जे रिहेबिलिटेसनावहाय जेनेब्ला नोंहा जिखिनि मोनाखै जिखिनि जोंहा दायो XNDB हिसाबै थांनानै थानायनि जिहेतु जों जि बुस्थुआ लायबिलिटिस दङ बेखौ मोननांगौखौ जोङो दाबिबाय थानांगौ गैया। आफ्टार एकर्ड जानायनि उनाव जों बेखौ बिबाय थानाङा। आरो जोंहा बेयाव मेम्बार अफ सेटेलमेन्ट MOS आवनो दंखायो। बेखौ जों बुंबाय थानांगौ गैया। दरखार गैया। दिनैनि दिनाव जाया दायथ' गोनां जायखौ नोङो फेरेंगा होननानै बुंदों दिनै सरकाराव थानानै बिथांमोना रेसपन्सिबल गतिके उइदाउट एनि डिले बे बुस्थुखौ जोङो सिगांबो बुंबाय थादों। जोंनि मावबोनाया जायाखैब्ला दिनै जाय सरकारा दिनै दङ बिथांमोना थाबैनो मावफुंनांगौ दं। आंथ' मोनदों सोरबाया मोनदों नोंबो मोनदों खिन्थु बिनि अनगायै एक्टिभ वार्कार NDBआनो दिनैहाय माने दाबो स्टाइपेन्डबो मोनै दङ। नोंनि 4 लाखखौ मोननैबो दङ। खारन दाख्लैसो थांनाय मार्चआवसो आङो थांनाय मार्च माने नैबेथ' अक्ट'बर जाबाय सेप्तेम्बरावसो क'क्राझार एडिसनेल ASP बिथांमोना लास्ट जुदि नोंसिनि सेक्सनाव सोरबाफोर थालांनाय दंबावोब्ला बेखौ साबमिट खालामफैनो हागोन होननानै बुंनायखाय आङो 17 जन मानसिखौ आं सोना हैबावदों। बेजों लोगोसे क'क्राझारनि जायफोरनाखि थालांबावदों बेखौ आंबो बुंहरदोंमोन। खिन्थु क'क्राझारनि हिसाबैथ' आङो रिस्क गैया। चिराङाव जायफोर दंमोन सेनियर बेसिसआव NDP हिसाबै सोरबाया मिलिशियानो सोरबाया नन ट्रेनार बा जिखुनु जा जायखौनाखि थालांबावदों बै एडिसनेल लिस्टआव थालांनायखौ थाबैनो लाबोनानै बुंनायखाय आं सोना हैदों। आच्छा जिहेतु रिहेबिलिटेसननि बेलायाव रायजो राजायाबो जायफ्रा रिहेबिलिटेसन मोनाखै बा सोरबाया बा रिहेबिलिटेसननि बेलायाव सोंहरबाय थादों बिनि बारैबो बिथांनिफ्राय स्पष्टखौ मोनबाय। आंनिफ्राय मोना लाफानो बिथांनिफ्राय चन्थंनिफ्रायनो मोनबाय। आरोबाव आं दा नोंनि बेलायावहाय रिहेबिलिटेसनाव आरो दंबावो थालांबावदों। रिहेबिलिटेसन होननानै बुङोब्ला मार्टिस जायनाखि मुंख्लं थैनानै थांबाय बिथांमोननि मोननांगौ बेबो गोलैफायो नालाय। दा बिनि बेलायाव आं दायो फैगोन फैनायालाय दा फैगोन आं मुंख्लंनि बारैबो आं फैगोन। दा हमनानै ला आङो मोनसे फैनो नागिरनायानो जाहैबाय दा ओरैबायदि आरोखि कुइसना आंनिया दा हमनानै ला जों 4 लाखनि थाखाय बर' रायजो राजानि थाखाय नांदोंमोन ना जों गावबागाव 4 लाखनि थाखाय नांदोंमोन बेनि सायाव नोंथाङा मा होनगोन? आं मिथिनायाव जेब्ला संगठना संगठन हिसाबै थांबाय थायो बेवहाय नोंहा बेबायदि लामसाम होननाय बुस्थु थाया। जेब्ला नेगसिएसनाव फैयो जेब्ला सावरायनानै गोरोबथा जायो बिनि उनावसो सासे बेक्तिया गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय स्टेटनिफ्राय सासे बेक्तिया दिनैहाय फैफिनबायब्ला बिनि नामावहाय 4 लाख करि होगोन बा 6 लाख करि होगोन बे डिसिसनखौ पार्लियामेन्टआ जेब्ला माने पास खालामो माने बे बुस्थुआथ' एकर्डआथ' ओरैनो नङा नालाय पार्लियामेन्ट पास जायो
दिनै स्टाइपेन्डआ जोंना सिगां 3000मोन दिनै 6000 थाखा दिनैहाय जाबाय बे 6000 थाखा जानायनि सिगां बेखौहाय स्टेटआ सेन्ट्रेलावहाय हरो जे दिनै नर्थ इस्टआव जेसेबां इन्सार्जेन्सि ग्रुपफोर दङ बिथांमोननि स्टाइपेन्डआ 3000 बा दिनैहाय बिथांमोना खुद्रिखांदों बे 3000 जों दिनैहाय सोलिनो हाया गतिके बेखौहाय माने आपग्रेड खालामनांगौ एसे बारा होनांगौ होननानै बुङोब्ला जुदि इस्यु जायोब्ला डिमान्ड जायोब्ला बेखौहाय स्टेटआ फरवार्ड खालामहरो सेन्ट्रेलाव बेखौ सावरायनानै मिनिस्ट्रियाव सावरायनानैहाय बाजेट खालामो मोनसे जे गतिके बिसोरनो होनांगौ ना होनाङा होयोब्ला बेसेबां थांगोन खय हाजार दं खय लाख दङ बेखौ पार्लियामेन्टआवहाय रायलायनानैसो बेखौ पास खालामनाय जायो जायनि थाखाय जों 6000 मोनो आच्छा जेखियानो जादोला दा रिहेबिलिटेसन बा बे रिहेबिलिटेसननि बेलायाव बिथांनिफ्रायबो जाखिनि मोनथिनांगौ बर' रायजो राजाफ्रा मोनथिबाय आरो फिन मोनथिबाव दा मुंख्लंनि बेलायाव मार्टियास दा हमना जायफ्रा दिनैहाय आलादा बर'लेण्डनि थाखाय बिथांमोना मुंख्लं जादोंमोन दा बिथांमोननो 5 लाख एककालीन मोनसे होदों दा बै बिथांमोना थैनाया बे 5 लाखनि थाखाय थैदोंमोन ना आलादा बर'लेण्डनि थाखाय थैदोंमोन बे आं बेखौ रायजो राजानो एसे फोरमायना होयोबा मोजां जागोन आरोखि थैनायनि बेसेन गैया बेखौ आं मिथियो थैनायहा बेसेन गैया आरो थैनायनि गुनखौबो रावबो बुंस'नो हानाय नङा एकर्डिं टु मी सोरबाया जुदि सानोबा माने he have sacrificed for our बर' नेशन होननानै जुदि सानोबा बिनि सुख'जानो हायै बायदि बियो जाथिनि थाखाय बियो सेक्रिफाइस खालामदों बेखौ नों थाखाजों बायनो मोननाय नङा हानायबो नङा नोङो ओमफ्राय मोनसे सेन्सआव नायोब्ला बियो मोनसे फिक्स नोंनि मुंख्लङा 5 लाखआवनो नोङो दान होबोदोंमोन दिनै जाथिनि थाखाय बेखौ सरकारा बेखौ खालामना होनाय जायो दा दिनैनि दिनावहाय मार्टियार्सफोरनि फेमिलिया दिनै जाय मुंख्लंफ्रा दिनैहाय थैनानै थांबाय आंथ' दिनैसिमबो खोनायाखै दिनैसिम 5 लाख मोनदों सरकारा होदों होननानैथ' बुङाखै मोनाखैबो इभेन जोंनाव एसेबां फंबायफोर दङ जोंनि चिराङावनो दङ माने जोंनि निसिङावनो दङ आंथ' नुवाखै मोननांगौ थाबैनो मोननांगौ बेखौनो गाबख्रावबाय थादों बेखौनो बुंबायबो थादों मानो डिले जाबाय थादों बोसोरसेनि बारा जालांबाय सोरबाया दिनै 4 लाखखौ मोनबाय सोरबाया दिनै 4 लाखखौबो मोनाखै एक्सेप्ट नोंनि थैनायनि अनगायै जोंनि मेम्बारफ्रानो मोनाखै दिनैबो जायनि थाखाय दाख्लैसो रिसेन्टलि एडिसनेलावहाय साबमिट खालामबावनो गोनां जादों सोरनाबा थालांबावदोंब्ला स्टाइपेन्ड मोननै बा नोंना 4 लाखखौ मोननै मानो खालामदों बेखौलाय आच्छा दा हमनानै ला दा 4 लाखआ देरसिन सरि 5 लाखआ देरसिन ना जेनेब्ला आलादा बर'लेण्डआ देरसिन मोननायनि थाखाय 4 लाख 5 लाखनि बेयावहाय खुनु सिमा गैया हादोर बिनायाव आरोना खिन्थु जाय मुंख्लंफ्रा दिनैहाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामलांबाय हादोरनि नामाव बिसोरनोहाय जोंहा होनांगौ जेबो गैया खालि थागोन दिनैहाय बिटिआर सरकाराबो बुंदों जाय मार्टियार्सफोरा दिनैहाय मुंख्लं जानानै थांबाय बिथांमोननि नामाव सेमेट्रि खालामनानै दोनगोन गोसोखांथावना उमुक उमुक मानसिया दिनैहाय बै मुभमेन्टआव बे बर'लेण्ड मुभमेन्टआव थैनानै थांबाय होननानै गायसननानै खाम्फा महरै दोनगोन होननानै दाख्लैहाय मार्टियार्सनि समावहाय बिथां सावरायग्राया बुंदों बेसेबां सैथो बेखौ जों मिथिया सावरायग्राया बिथाङा बुंदों थिगैयासो खिन्थु बावहाय बबे जायगायावहाय खालामगोन
बिनिबो फिक्स मोनसे खोन्थायाखै। आं मोनथिनायाव बाक्सायाव खालामगोन होननानै बुंदों। मालानिफ्राय खालामगोन, माब्ला खालामगोन? बे माब्लाबा इमप्लिमेन्ट जायो। बे माब्ला इमप्लिमेन्ट जायो बेखौ बिसोर खालामगोन। हयतोबा दा हमनानै ला जेनेबा मार्टिएसनि बेलायावहाय फेरेंगानाव आं 3 टाइम थांदों आं 3 टाइम थांनायावहाय बिथांनिफ्राय मोनसेबो रेसपन्स होआखै। फेरेंगा बिथांनाव आं खनथाम थांदों, 3 टाइम थांदों, बिथाङा आंनो रेसपन्स खनसेबो होआखै। जाय हक फेरेंगाखौ आं गेजेराव बुंनाय जाबाय। दा बिथांनाव आं मोनसे फार्स्ट टाइम थांनायावहाय सोंदोंमोन जे आं बेखौ सनमान होदों जे सार दा हमनानै ला जों एनडिएफबिनि मुङावहाय एथ'राब मुंख्लं जादों। हमनानै ला दिनै XBLT-आ दिनैहाय मोनसे जायगायावहाय देबोरगावआवहाय मोनसे टम बानायनानै दोनो। औ गोसोखां सान माबा खालामनानै दोनो। खिन्थु जोंनियाहाय एनडिएफबिना एथ'राब मुंख्लं जादों बिथांमोननि नामावहाय जों बहाबा मार्टिएस दं बा माबाफोरखौ खालामना दोननो हाया नामा बा जायगाखौ प्लेसखौ थि खालामनो हाया नामा आरो डिक्लेयार खालामनो हाया नामा? स' बिनि सायाव नों मा होनना बुङो? आं बेखिनि खोथाखौ सोंदोंमोन। बेखौ सावरायग्रा बिथाङा दाख्लै बुंनाय मथेबा बेखौ थाबैनो खालामगोन होननानै बुंदों। ओमफ्राय बे जायगाया बाक्सायाव जागोन होननानै बुंदों। सफार माने आपडेट गैया, माब्ला जागोन जाया बेखौ आं बुंनो हाथ'नाय नङा, आं खोनानाय। ओमफ्राय मोनसे खोथाखौ मोनसे सोंदों फेरेंगा होननानै बुंनाय बिथांनि सायावहाय माने संगठननि हिसाबै गाव जे सासे जेनेरेल सेक्रेटारिमोन सावरायग्रा सेक्सन बा सिगांथ' आइके इंथि खाथा माबा इंथि खाथा आइके संबिजित सेक्सन होननानैसो बयबो मिथियो। दिनैसिमबो आइके होननानै बुंब्ला बांसिन मिथियो। सावरायग्रायाथ' उनावसो बियो बिबान होजादों जेब्लानाखि बिथां इंथि खाथारा जेब्लानाखि बियो माने बिबाननिफ्राय गाव एंग्लाय जायो होननानै जों मिथियो। एंग्लाय जादों जाहाथे जों बेखौ मिथिला। दा बिथांनि सायाव गावहा एनडिएफबि हिसाबै गावनो बेक्ति एनडिएफबि बिनाव साननाया बेसेबां गोथौ, बियो बेखौ बेसेबां इन्टारेस्ट होगोन बेखौनो आं मिथिनाय नङा। बिथांनाव सोङोब्लासो मिथिगोन। बेखिनिखौल' आं बुंगोन आरो। थ' लोगोफोर फैयै फैयै बिथांनो समाबो गोबाव सम फैबाय। थ' आं दिनै जोबनायनि लामायाव फैबाय। दा लास्टसिमहालागै दिनै आंनि जाखिनि भिडिअ नोंथांमोना नायनानै मोजां मोनदों बा गाबोनसिमहालागै गोदान गोदान आपडेटखौ मोनलांबाय थागोन। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक शेयार भिडिअ कमेन्ट खालामनो हागोन। जाय बिथांमोना नायनानै मोजां मोनाखै बिथांमोनाहाय आंनि भिडिअखौ डिसलाइक मारिनानै ओंखारलांनो हागोन। थ' आंहा बावहायबो जेबो उसुबिदा गैया। जायहा डिसलाइक मारिनानै थाङो बिथांमोननि सायावबो आंहा अननाय मोजां मोननाय बिथांमोननो बावहरनाय जाबाय। स' लोगोफोर आं बावहायनो आंनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। जय बर' हारिनि जय। थेंक इउ, गुड नाइट।